गोजोननायखौ जासिबाय बे समाव जोङो सानजारि नोगोर मागो दमासि फोरबोनि जानानै मागो दमासिजों लोगोसे गोदान बोसोर इंराजि 2022 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। जोङो बेवहाय सानजारि नोगोर हालामनि हस्तिनापुर नैबे गेवलां फोथाराव देग्लाय मागो दमासिखौ फालिनाय बा बेवहाय रायजो खौसेयै फालिनाय हाबाफारि जों लादों। बे हाबाफारियाव जोङो गाहायै मागो दमासि फोरबोखौ मानो माब्लानिफ्राय आरो माबोरै फालिनाय जायो बिनि सायाव माखासे एवारनेस बायदि बा जों मिथिलायनो लाइमोनफोरनो दानि गोदान जोलैफोरनो फोरमायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोङो मागो दमासि फोरबो आरो आसार खान्थि बे मोनसे आयदा लानानै सावराय जथुमनाय जों खालामदों। बे जथुमनायाव सावराय जथुमखौ जोंनि बर' कछारी अनसाय हायुङारि खुंथायनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदों आरो बे दमासि फोरबो आरो आसार खान्थि बे आयदानि सायाव जोंनि एसबि बर' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय लेङाइ गाहाय फोरोंगिरि मानगोनां ललित चन्द्र बर' सार बिथाङा बुंथिगिरि हिसाबै बाहागो लानानै लाइमोनफोरखौ बा जोंनि मागो दमासि फोरबोखौ मानो फालिनाय जायो माबोरै फालिनाय जायो बेनि गासै बथ साइन्टिफिकेलि आरो ससियेलि आरो ससियेल बिलिफ्स समाज फोथायनाय बे फोथायनायखौ लानानै गेबेङै गुवारै सावरायनाय जादों। आसा खालामदों बियो जोंनि लाइमोनफोरनियाव मोजां मोनसे प्रभाब गोलैगोन। बेजों लोगोसे जोङो आरोबाव मोनसे आयदा लाबावदों। बे आयदाया जाबाय बर'नि फोरबो आरो लाइमोनफोरा बर'नि फोरबोजों माबोरै सोमोन्दो दं आरो माबायदि लांबाय थानांगोन जोंनि फोरबोखौ। बेनि थाखाय जोंनि बुंथिगिरि हिसाबै जोङो देकाफाम गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बिबुंगोरा मानगोनां मुस्रि प्रबिन बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा गाहायै लाइमोनफोरखौ राइट डिरेक्सनाव थांनांगौ जायोब्ला बिनि फोरबोफोरजों लोब्बा लाखिनानै जों थांनांगोन। बेनि सायाव बिथाङा गुवारै बेखेवदों आरो बेवहाय जोङो जोंनि दिनैनि नैबे फोरबोआव बानजाय आफादनि साफ्रोम बिबानगिरि बिथांमोनखौ जों मान बावनांगोन आरो साबायखर बावनांगोन। लोगोसेयै हस्तिनापुर गामिनि गासै रायजो राजा बिथांमोना जिउयै माहामै नांनानै बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद खालामदों। लोगोसे गोबां जोंनि समाजखौ मोजां मोनग्रा सुबुंफोर स्पेसियेलि जाखांबोनाय जायफोर लाइमोनफोर बिथांमोना जोंनो बेयाव माखासे मा होनो बेखौ डनेसन होनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद खालामदों। स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोङो जाय बानजाय आफादखौ दाफुंना होदों बे बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनानो मैखोम दान बावदों आरो बे बावनायजों लोगोसे साफ्रोम बिबानगिरिफ्रा बेयाव दान बावनानै बे हाबाफारिखौ जाफुंदों। बेवहाय बर'नि माहारियारि आफाद फारियै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, XBLT, सारेन्डार NDP गासैबो आफादा जयै खौसेयै थानानै जों बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो बेखौनो जों फोरमायनो सानदों जे नैबेबायदि फोरबोजों जोङो बर'नि खौसेथिजों लोगोसे बर'नि आसार खान्थि आरो बिनि हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिगोन आरो बुहुमनि मुलुगाव जों माबोरै बेखौ दिन्थिगोन फोसावगोन बेखौनो गुवारै सावरायलायनानै थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनाया बिनिनो मोनसे स्टेप मोनसे आगान हिसाबै जों सानदों। आसा खालामदों आफा इसोरा जोंखौ उननि समफोराव बयखौबो मोजां देहायै लाखिनानै आरोबाव बेबायदिनो आवगायलांनो हागोनखौ इसोरनिसिम आर'ज खालामनाय जाबाय। सानजारि नोगोर मागो दमासि फोरबोनि गिबियावनो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ गिबियावनो आं बरायग्रोना लाबाय। बेजों लोगोसेनो जोंहा सानजारि नोगोर मागो दमासि फोरबोनि फालिथाय दिनै जोंहा 1 बाजिनिफ्रायनो जागायदों। बे 1 बाजिनिफ्राय जागायनानै जोंहा गिबियावनो 1 बाजियाव जोंहा फोथार फोसाबनाय बे फोथार फोसाबनाय हाबाफारिखौ जोंहा बानजाय आफादा सेथियावनो मावफुंलांबाय आरो बेनि उनावहाय जोंहा 1 बाजि 30 मिनिटआव दंमोन जोंहा फोथार बेखेवनाय। बे फोथार बेखेवनाय हाबाफारिखौ जोंहा जोंनिनो मानगोनां मिसिं अट'नमास काउन्सिलनि इसि बिथांजोआ मलेन्द्र नार्जारि बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवनानै गालांबाय। बिनि उनाव जोंहा माखासे फिथा सावनाय एबा फिथा जानायनि बेखेवनाय हाबाफारि दंमोन। बेखौबो बिथांमोना जोंनिनो सानजारि नोगोर मागो दमासि फोरबोनि जोंहा
मानगोनां जुनारामादा बिथाङा बेखेवनानै होबाय। बिनि उनाव जोंहा दा जोंनि मेल गेवलां मेल दिनैनि मागो दमासि फोरबो आफादनि जा गेवलां मेल बे गेवलां मेला हाबाफारिया जागासिनो दङ। बे जानायजों लोगोसेनो जोंनि आलासि महरै जोंजों नुजाथिफैनो हादों मानगोनां बिके दौलुसिनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी सार आरो बेजों लोगोसेनो जोंहा बुंथिगिरि हिसाबै मानगोनां सुक्रेस्वर गयारि आगुनि बारग' मिसिं अट'नमास काउन्सिलनि बिथाङा डिपुटि चिफमोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा लिंहरनानै लाबोजाबावदों माखासे बुंथिगिरि जोंहा एसपि बर' गोजौ फरायसालिनि मानगोनां ललित चन्द्र बर' सार आरो बेजों लोगोसेनो जोंहा दंबावो डेकापाम कलेज जुनियर कलेजनि मानगोनां मिस्टार प्रबिन बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिनानै दङ। बिथांमोना जोंनि दिनै मागो दमासि फोरबोखौ माबायदि फालियो, मागो दमासिफोरखौ माबायदि आसार खान्थि नेमखान्थिजों फालियो बेखौ बिथांमोना रेबें रेबें जोंनि गेजेराव फोरमायनानै होदों। बे फोरमायना होनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि एबा बर' जाथिनियाव माबायदि गोदोनि आबौ आबौमोननि जाबायदि नेमखान्थि दंमोन बिथांमोना बेखौ गेब्रेङै जोंनो रेबें रेबेङै बेखेवनानै होलांबाय। आरो जों बेखौ बुंनो लुबैयो जे सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि सिङाव थानाय हस्तिनापुर गामिनि हस्तिनापुर फोथाराव दिनै जोंहा जा मागो दमासि फोरबोखौ बेलागुर सावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे लानायाव जोंहा गोदोनि जा बर' माहारिनि एबा बर' हारिनि माखासे नेम निन्थि आसार खान्थिफोरखौ बिथांमोना जोंनि गेजेराव बेखेवनानै होलांदों। बियो जोंनि मोनसे गोजोनथाव जोंनि गामि बिथोराव दे माबायदियै आसार खान्थिखौ गामि बिथोराव माबायदि नेम निथिफोरखौ मागो दमासिखौ माबायदि फालियो, माबायदि फिथा सावनानै रायजो राजानो जाहोनानै माबायदि मोसायो, माबायदि खरा ख्रिस्टि दङ, बेलागुरखौ माबायदि सावो आरो बेखौ मानो फालिनाय जायो बेफोरखौ जोंनि माखासे बोसोनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना गेबेङै बुंथिनानै होदों। बेजों लोगोसेनो जोङो इयुनाव आसा खालामो जे जोंनि इयुन जोलै उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोनाबो इयुनाव जाहाथे जों जेरैहाय दिनै मागो दमासि फोरबोखौ जोङो जेरै खुंदों बेफोरबायदिनो इयुनावबो बिथांमोना हारिनि माखासे जाथिनि मान मर्यादाखौ लाखिनानै बेफोरबायदि हाबाफारिखौ बिथांमोना खुंलांबाय थानो हायो। बेखौ आसा खालामनानै बिथांमोना जोंनि गेजेराव गोबां बोसोन होनानै दोनलांबाय। बिनिखायनो जों सानो जे बिथांमोना जे जोंनि गेजेराव बे हाबाफारिखौ लाफैनानै जोंनि रायजो राजाखौ गोजोनग्लाय होनो हादों एबा माखासे नेमखान्थि आसार खान्थिफोरखौ गोदोनि गोमालांनाय नेमखान्थिफोरखौ जोंनो बुरखांनानै होफिनदों, बेखौ जोङो बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। आरो मोनसे गोजोनथाव खौरां, गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।